माता रानी आप लोग का सबको हैप्पी रखे। हैप्पी जर्नी। थैंक यू। मा आइनो नाइनो Oke. Ambil deh. Hai Darjeeling. Ayo naik. जोङो गुवाहाटी ट्रेन स्टेशनाव फैगासिनो आरोना न' कल्टन बाजाराव मा थांनो दार्जिलिं मानो बेरायनो एक्सारसाइज जादों आरोना मर्निं एक्सारसाइज जादों आथिंआ रेवखावजोब्बाय खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोंस्रि बुंनाय इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' ओमफ्राय नै जोङो ट्रेन गाखोनो फैबाय जोंथ' दिनै मा थांगोनलाय सिलिगुरि जोङो दिनै सिलिगुरियाव थाहैगोन आरो ओमफ्राय जोङो दा बे सिलिगुरिसिम थांनायावहाय मा नुलाङो मा जालाङो बेफोरखौ एसे ब्लग भिडिअ लालांसै जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै बियो डेक्सिता क्लास 5 आव फरायो जोंहा बिबोनांनि हौवानि फंबायनि फिसाजो आरोना बे नोंनि स्कुलनि नामखौ खिन्थादो मेरे भैया लोग सब लोग अच्छा रहे कहीं पे जा रहे हैं और लोग भगवान लोग को और आगे लेके जाए हमारा वही आशीर्वाद से माता रानी आप लोग का सबको हैप्पी रखे हैप्पी जर्नी थैंक यू साना जालायनोसै मेगि जाखांनायनि जानायानो जानाय बिदि मोनजाबाय थाबा ट्रेनबो गाखोबाय थानो लुगैगोन न' जोङो मा जादो डेक्सिता
एडिक्सिटेन लोगोआ जानायानो रांनिफ्राय लारनाय बायदि नुदों नै जोङो ट्रेननिफ्राय ओंखारबाय ओंखारनानै दायो जों बहा थांगोन बड'लेण्ड गेस्ट हाउससिम थांनोथ' जोंनो गारि नांगोन नङा होमबा गारि हमना लांगोन मा मोनबाय जों दायो एनजिपि मोनबाय जों दायो एनजिपि आवहाय खाम जानानै लानोसै नै ओमफ्राय आइटेम्सफोरा जोङो निरामिससो जागोन आरो ओमफ्राय दा मोनायावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसाव एसे बेदरफोरजों जानोसै बिनिखायनो दायो निरामिस जानाय जासिगोन ओमफ्राय एसे देखायदों आरो बेखौबो आइटेमफोरखौ नायबानो जाबाय ओमफ्राय बेयावहाय जेबो बुस्थु मोनदेरा मात्र लागासेल' बेजोंनो अहाबाय अहायाबाथ' आरो गैला आरोना आंनोथ' अहागोन आंनोथ' आग्लायबावगोनसो बियो नै सिरन्जितआबो जाबाय जोङो निउ जलफाइगुरि मोनफैबाय ट्रेननिफ्राय ओंखारनानै खाम जाखांबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो गारि फिसा लानानै माबासिम थांसिगोन न' बड'लेण्ड गेस्ट हाउससिम थांसिगोन आरो सिलिगुरिसिम थांसिगोन बिराद सान्दुं गोसा बिराद गरम बिदिनो थांबाय थानोसै सहैनानै आरो मा देखायनो हायो एसे देखायलायनोसै जोंनिया गारिया मोनफैबाय फैदो बड'लेण्ड गेस्ट हाउसाव मोनफैबाय ओमफ्राय जोङो गाबोन फुङावसो थांनाय जासिगोन आरो दार्जिलिंआव बेवहाय जोङो दिनै हरसे थासिगोन ओमफ्राय दा जोंना रुमा बेसे नाम्बारावथाय जोङो दायो रुमाव हाबहैनानै एसे फ्रेस जाना लानानै रेस्ट लानोसै आरो ओमफ्राय दा मोनासिमहालागै बेयावहाय मा जानाय लोंनाय जायो मा जायो बेफोरखौ एसे देखायलांबावगोन आरो गैला लरग' जाजोब्बाय बड'लेण्ड गेस्ट हाउस होनलाय बबे मोनसेयाथाय जोंना गासिबो नामखौ लिरनांगोन नामा ए सासेनि खाम जानो लेंहरबाय जोंखौ ओमफ्राय जाहैनो नागिरदों आरो दायो मा आइटेम्सथाय मिन्थिला जायखिजाया एसे देखायलांसै जों जानायखौबो भिन्दी थाइबें बानलु लाब्रा दाउ भाजा दङ मोनफैथ'वाखै दालि पनिरबो दङ पनिरा दाउ जायैफोरनि भिडिअ नुजानो भिन्दी जागोन ना जाया मा नहर आइटेम्सफोरा बिराद गोथावखा नै थिगसे जाखादो साला बड'लेण्ड गेस्ट हाउसावहाय ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअखौ बे जानायावनो फोजोबनानै दोनथ'नोसै आरो गाबोन गोदान ब्लग भिडिअ लाबोलायनोसै दार्जिलिंनि दे बिदिब्ला एसेनोसै